खुलुमबाय आंनि मुङा श्री मन्जिल बर' आं बिष्णु मथंगुरि समस्ति एपिबि ब्लक कमिटिनि एसिस्टेन्ट अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन बेजों लोगोसे जेनेरेल सेक्रेटारिबो दं दिनै जोङो एपिबिनि बिबानखौ नागारना फैनानै इउपिपिएलआव जइन जाफिननाय जाबाय एपिबि दोलोखौ नागारनायनि थांखियानो जाहैबाय मा जिहेथु जों दा एपिबिआव हाबनायनि उनाव एपिबिआव थानायनि उनाव नुनो मोनबोबाय जे एपिबिनि सिंनि किसुमान खोथाफोरखौ जों हमदांनो मोनबाय थारमाने एपिबिआथ' गाव हारसिं इलेक्सन गेलेनानै देरहानो हानाय क्षमता गैखाया निखि बिसोरो माने बर'फोरनि भटखौसो लेथेर फेथेर खालामनानै माने गुबुन मोनसे राजनिति हान्जानो योगदान होनाय बिदि सिंजों सिं माबा सोलिबाय थानायखौ जों एसे हमदांनो मोनदों आरो बेनि थाखायनो जों दिनै एपिबि हान्जाखौ नागारना फैनाय जादों बेनि सिगाङाव जों माने राजनितियाव बिदि गैयामोन माने गोदानथार जों निउ कामार होनना बुंजायो आरो गोदान दासो खामानि मावनो लामा मोनलांगोन बा जों सुबिदा मोनलांगोन बेखौ मिजिंथिदों लोगोसे इयुथफ्राबो जिहेतु इयुथफोरनि सायाव गोबां नायगासिनो दं इउपिपिएलआ गोबां खामानिफोर मावगासिनो दं इयुथफोरनि थाखाय बेनि थाखाय जों मोजां मोननानै दिनै इउपिपिएलआव फैनाय जादों दिनै साबैसे नोंथांमोना जोङो ओजों मथंगुरि आरो सालबारि मथंगुरि ब्लक आरो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय 30निसो जन मानसि फैदों आरो गुबुन पार्टिनिबो दङ बिजेपिनिफ्रायबो फैदों आरो इयुथ्सफोर दङ गासै जोङो 62 जन जइन जाफैदों आरो बेखिनियानो माने आङो सालबारि डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन इयुथनि एपिबिआव सिगाङाव दंमोन ओमफ्राय दा रिजाइन होबाय आरो एपिबिआव थानानै गोबां माने किसुमान खामानिखौ मोजां मोनाखै माने प्रमद सारआ जिबायदि खामानि मावबोदों बेखौ जों मोजां मोनदों दाखालि बावैसो माने एनआइए केस नांनानै थानाय जोंनि एक्स एन बि माखाखौ प्रमद बर' दैदेननायाव दिहुननाय जादों बेनि थाखाय आरो किसुमान खामानिफोरखौ जोंनिखिजाय बहुत मावदों बेनि थाखाय मोजां मोननानै जों माने इयुनाव बेफोरबायदि मावलांबाय थागोन माने जोंबो आवगायलांबाय थानो हायो बेनि थाखाय मोजां मोननानै फैदों आरो आङो मथंगुरि जोंथ' मथंगुरि आरो सालबारि डिस्ट्रिक्टनिफ्राय गासै 62 जना नुजाथिफैनो हादों आरो फैबावनो लागा दङ कन्टेक्ट जाबाय दङ बिथांमोनाबो नै साननैसोनि गेजेराव फैगोन आरो दा गासिबो लाइमोनफोरा खौसेयैनो दङ खौसेयैनो खामानि मावलांनो नाजादों आरो इउपिपिएलआ 100% देरहागोन जोंनियाव